सिगाङावनो खुलुमनाय जासिहरबाय बयखौबो दिनै आं मोनसे भिडिअ लाबावदों बे जाहैबाय आंनो फेसबुकआव मोनसे भिडिअ नुदोंमोन दा नोंसोर भिडिअखौ नुबा मिन्थिगोन आं होगोन दा दुखुनांथाव नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ दा बहुत दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं नोंथांमोना सिगाङाव नायग्रोनानै ला भिडिअआ मा भिडिअ बेखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना Hey, sengang ko leya boro soli biya kurbi boro soli eneka moja ke gahori hukai khwam boro soli biya korile eneka borja ke gahori hukai khaba babi gom paisa boro soli biya kurbi boro da nोंथांमोना नुबाय दा तारमाने बेलेग हारिया बेलेग जातिया तारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा तारमाने जोंनि बर' हिन्जावफोरखौ हाबा लानोनो तारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिन्जावफोरखौ ला that means what हुकान गाहरि खाबो कारणे बर' स्वाली लबि मा जाखो बे खोथाया मिनिखौ साननानै नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा मालाय जातिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानै संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा ओमफ्राय गाव जे बे पुजा बर' ना मा नाम कुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो पुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जातिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय स्वरनि गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटि खौनो मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' कुनु दिन दख'ना गानै नुफेरा ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा पुजा बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जातिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम पुजा मिन्थिबाय बेलेगजों हाबा जादोंबा स्वरनिमा नोंनो सोलायनानै ला इडियट साला जाल्ला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों पुजा मा फोरोंनो नागिरदों मालाय जातिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा केला कथा कब एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब गुन्दाया गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जहन काजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1K 2K ल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो आङो थं दखना गाननानै भिडिअ गानोनो बे मालायनि जातिनि जि बे दखनानो आं थैनोसै आङो बे लेट्रिनाव हाबनानै थैनोसै आं लेट्रिन गरायाव हाबनानै थैनोसै आं थांना थानालाय आङो मा जागोन जन काजिया दा नों आंखौ मानो रायखो बुरबक जन काजि मालायनि भिडिअ लानानै भिउस लानानै लाजिनो रोङा नोङो हा सासे एक्टर जानानै डाकु जानानै मालाय भिडिअ लाग्रा नोङो लाजिनो रोङै साला मा मोनगोन नोङो मालायनि भिडिअ लानानै मा मोनगोन हा
एमान लेभेल खिथिनो लाब गैया नोङो साला नोंनि बायदि आंनिबो गन्थङा गोदोर आंबो लेभेल खिथिनो हायो बाय बाय जन कारजि दारि जेव जेव जेव